मावनानै जाग्रा आबादारि 75 जना बेजों लोगो नांनानै फार्स्ट इन्डियान फ्रिडम मुभमेन्ट भारतनि उदांस्रिनि थाखाय जांख्रिथायदोंमोन नोंथां। आन्दोलनानो उनाव ओरैबायदि गेदेर जाहैबाय, ओरैबायदि गुवार जाहैबाय, बे आन्दोलननि दारैनो भारतआ उदांस्रि जाबाय। ब्रिटिशआ भारतखौ नागारनानै उदांस्रि खालामनानै होलांनो गोनां जाबाय भारतफोरनि आखायाव। दिनै मानसि खमब्लाबो जों गोबां खामानि मावनो हायो। रायजोनि खामानि मावनो, रायजोखौ सिबिनो खोब लेखा गोरोंबो गोनांथि गैया आरो गोबांद्राय मानसिबो गोनांथि गैया। दिनै नोंथांमोना खोनादोंना जादव पायें, जायखौ अरण्य मानब होनना बुङो, क्लास 8ल' फरायदों बियो, खिन्थु बिश्वआव बेखौ मिथिजोबगौ अरण्य मानब। आरो बिश्वआव बेखौ गोबां गुबुन गुबुन हादोराव बेखौ लिंहरो थारमाने सेमिनारनि थाखाय। बिथाङा खिन्थु इंराजि रोङा, हिन्दी रोङा, गावनि जि पसन, गावजों जि भाषाया सैथो बेजोंनो बिथाङा लेक्सार होयो। बिनि लेक्सारखौ खोनानो गोबां साइन्टिस्ट, गोबां गोरों गोराफ्रा थारमाने ज' जायो। दा जाय हक दिनै बे माइदांस्रि ओनसोलाव जे मोनथाम आफादनि जिथु मेल खुंदों आरो बे टार्मिनेटिं गोदान बडि दादों, दिनै बे गोदान बिबान मोननाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामलायनायखौ बावबाय बिथांमोननो। जों मिथिगौ बर' थुनलाइ आफादा जागायजेननायनिफ्रायनो बे बर'नि राव थुनलाइ बेखौ फेहेरनो थाखाय नारा नाथा नाजाबाय थानायखायनो जोनोम जानायनिफ्रायनो 1952 मायथाइनिफ्राय दिनैसिम नाजाबोबाय थानायखायनो दिनै बे रावा इउनिभार्सिटि लेभेलसिम मोनहैदों, ओइट सिडुलाव जायगा मोनदों। आरो बेजों लोगोसे दिनै बे भाषाया क्लास 11 आरो 12 थाखो 11 आरो 12 फरायनो मोननो थांगासिनो दं। आरो बेखौ नाजानानै बे बर' थुनलाइ आफादा नाजानाय बुहुमनि गेजेराव बर' रावखौ मोनसे गेरेमसा महर होनो थाखाय नाजानाया थाब दंबाय थायो। दा गिबियाव मामोन जोंना बर' थुनलाइ आफादनि मट'आ? जों सोलोंगोन बिमानि राव, खिन्थु आथिखालाव मा जाहैबाय? जों फरायगोन बिमानि राव। थिग बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोनोम जाजेननायनिफ्रायनो जों बुंनांगोन बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गेजेराव मोनसे डिग्निटेरियान अर्गेनाइजेसन बियो। आरो बियो जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर'नि जिबिलाक समाज बेबस्था बेखौ फोसाबनायजों लोगोसे राजखान्थि भाबै सांग्रांथि लाबोनाय, सोलोंथाइ भाबै दावगाहोनाय, बर'नि जिबिलाक गोनांथार डिमान्ड बेखौ गोदोनिफ्रायनो खालामबोबाय थादोंमोन। गिबियाव जोंना मामोन? 92 चार्टार अफ डिमान्डमोन दुलाराय बर' फरायसा आफादनो। बेनि उनाव डिमान्डफोरखौ जेब्ला गनायदिया, बेनि उनावसो सेपारेट स्टेटनि जिथु मुभमेन्ट बे जादों। बे जाहैबाय बे आन्दोलनखौ जागायजेननाया जाहैबाय बर'फोरनि गेजेराव राजखान्थि भाबै दावगाहोनायनि थाखाय लामा एवसंजेनग्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव संकष्ट सदिया जिथु आन्दोलन जादोंमोन, बेयाव सा बाहागोआवल' थानाय बर'फ्रा आन्दोलन खालामाखैमोन। खोला बाहागोआव थानाय बर'फ्राबो बेखौ जिखुनु प्रकारै गासैबो साफ्रोमबो बर'फ्रा मदद होदोंमोन। आरो बाखांनाय दंमोन ब्रह्मपुत्रनि साहा मोनसे आलादा बर' रायजो, खोला सेरफाङाव थानाय ब्रह्मपुत्रनि खोला सेरफाङाव थानाय बर'फोरनि थाखाय नीलाचल अट'नमास काउन्सिल। बे समावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे कनसेप्टखौ जोंनो होलांखादोंमोन। दा जाय हक बे आन्दोलनाव जोंनि जनायाबो खम नङा। जोंनि जनायाबो जागायजेननायनिफ्रायनो बड'फानि जिथु आन्दोलन बे आन्दोलनाव जड़ित जाजोबदों। जोंबो जानो मोन्दों खोब खम बैसोनिफ्राय। जों जेब्ला क्लास 7-8 फरायोमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खोब घने घने फैयोमोन, खोब घन फैयोमोन थारमाने जुनाया। मानोना TMPKजों रायज्लायनो फैबाय थायोमोन। जोंनि बेफोरबो जायगायावबो हाबफैदों, जनायाव हर थालांदों गोबां खेब। जों नुदों, जोंनाव हाबहैदों, रायज्लायहैदों। जों नुदों थारमाने खोब उन्दै बैसोआव जों नुदों बड'फाखौ थारमाने खोब सादा सिदा सिम्पोल खोब माबायो जों नुदों। सानसेखालि मा जाहैबाय थारमाने नैबे
एसे मिनिथावथाव जादों जोंना थारमाने सानसेखालि नैबे सनापुरनि बे समाव दंफां मुरा गोजा जों उन्दै उन्दैसे जों होमबाना 8 ना 9 मोनबाय थारमाने 8सो मोनबायमोन खोमा बे समावनो जों थारमाने बाहागो लायो आन्दलनखौ माने लेक्सार होबाय थाबाय दंफां मुरा गोजाना एकदम हादान जायगा गारलाबाथाय लेक्सार होदों बिराद गिदिर गिदिर लेक्सार होयोना बे समाव ओमफ्राय जों स्कुलनिफ्राय खारबोनाय मिथिंखौ खोनासंफैदों बे समावनो थारमाने गोजौजों हेलिकप्टारा बिरबायना हेलिकप्टारा बिरना होनायाव मा जाहैबाय मानसिफ्रा नायदावलाजोब्बाय हेलिकप्टारखौ मिथिंथिं नायदिया अब्लाना गारलाबाथाय बुंलायनाय जादों नोंथांमोननिथिं बे बुस्थुआ एसे खम परिमाणे बिरो नामा होननानै बिदि सोंजालायदों थारमाने दा बेफोर एसे मिनिथावथावबो जादों आरो थारमाने दा बिसेसके बे माइदांस्रि होननाय जायगाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु बर' आन्दलन सोमावसारनायनि आलादा हादोरनि बर' आन्दलन बेयाव मैखोम बिहोमा दंबा माइदांस्रि गामिया दङ मानोना जनाय आन्सलिकनि गिबि मुंख्लंआ बे गामियाव जादों थरला बसुमतारी आरो बे गामियाव थानाय गोबां बोराय बेन्थु मानसिफ्रा गोबां खस्थ' मोनदों दा बेयाव आदै नरेन ब्रह्म दंमोन जोंना बे समाव बिपिएससिनि बे माबा प्रेसिडेन्ट चेयारमेन निफ्राय जोंना बे बड'सानि बिफाया अबिनाश ब्रह्मआ कनभेनर बिपिएससिनि बर' पिपुल्स एक्सन कमिटि होननाय दंमोन बे जोंहा आदा सन्दिमोन दं बेयाव बिथांमोनाबो खोब एक्टिभमोन बे समाव आरो बेजों लोगोसे बिथांमोना बुजादों पुलिसजों गोबांनो बड'सा बिफायाबो हमना लांजादों बुजादों गोबां पुलिसजों बुजादों गोबां खस्थ' मोनदों मानसिफ्रा गोबां सास्ति मोनदों बे ओनसोलाव होमबा जोंनाव थारमाने जों मामोन उन्दै समाव एबसुनि बिराद वाल केम्पिं खालामोमोन जों आरो बे खोथाखौ आं दिनै गोसोखांबा एसे मिनिनोबो ओंखारो बोरैबा मोनो थारमाने जोंना बे आदा दनेस्वर नार्जारिया दा बे लेक्सार मावबायना माबायाव सेभेन साफारि कलेजना जोङो मोनाबिलियाव थाङो जोंनो बे जोंना जोंनि सासे गेदेरा थारमाने एसे माबामोन नालाय बिजेन ओमफ्राय आदा चन्द्र आदै सनेनमोन बिसोर थारमाने रं बायना होयो जोंनो गोजा गोजा गुफुर बायना होयो माने जों मा लिरो एबसु इज इन आवार ब्लाड होनना लिरो जों थारमाने वालाव बेनिफ्राय बे जोंना बे आदा दनेस्वरा मा लिरो एबसु स्टेन्ड फर वर्ल्ड पिस होनना लिरो थारमाने आरो बे मालाबाबो गोजाजों लिरा बे गुफुरजों लिरबाय थायो थारमाने थारमाने ओंखायनो जों बुङोमोन बेखौ बगा होनना बुङोमोन जों बेखौ नामखौनो बगा नाम दोन्दोंमोन जों बेखौ बे गुफुर कालारखौल' मोजां मोनो आरो बे पिस सोदोबखौल' लिरना मोजां मोनो दस्रा जेबो लिरा बे थारमाने बेखायनो बेखौ जों बगा बुङो जाय हक गोलाव जागोन थिग बिदिनो आइजो अनसाय आफादाबो बेयाव गोबां बिहोमा दं दाजेननायनिफ्राय बिराद खामानि मावदों जनाय आन्सलिकनि आइजो अनसाय आफादा थांनाय जिथु बड'फानि आन्दलन सोमावसारनायाव गोबां बिहोमा दं बेनिफ्राय जुदि पुलिसा जुदि मानसिफोरखौ हमना लाङोब्ला बेनि आइजोफ्रा थारमाने पुलिसखौ बेंथानानै मानसिफोरखौ सेखना लाबोयो बिदि गोबां बिहोमा दं आन्दलन खालामबा जों सिगाङाव थांनो हाया पुलिसा हौवा मानसि नङा बुयो नालाय हिनजावफोरखौ सिगां खालामो जों जनायाव जुदि माबा धरना होनांगौबा लामा गाथेनांगौबा हिनजावफोरखौ सिगां खालामो आरो बेनिफ्राय बेयाव मा दङ जोंहा ओरै सोनाबहा जयपुर गामियाव आदा चन्दलाल ओइ उसुजित बिफाया बेनिफ्राय गन्द्राय माहाजोना बिसोर लागोआव बेम पार्टि दंमोन थारमाने बेम पार्टि लानानै जों धरना होयोमोन थारमाने बेयाव बिदि थारमाने दा जाय हक बेफोर मोनसे जारिमिन जाना थांबाय जनाय ओनसोलाव बेखायनो आं बेखौ बुंदों दिनै आं मोननैसो इसुनि सायावबो आं बुंनांगोन जिहेथु जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादाबो मोनसे आफाद हिसाबै जोनोम जाबाय आरो बे आफादखौ जोङो मोनसे नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै जों गायसननो नाजादों आरो जों गायसनबायबो आरो बे बिटिसिनि बायजोआव गं 22 जिल्लायाव दाबो बेहा मोनसे बिथा दङ मोनसे माबा दङ जोंना थांखिया बे नङा जोंनि जिल्ला मावथिफोर दङ खौसेथि बर' सुबुं आफादनि मेक्सिमामानो थारमाने सोरबा मेक्सिमामानो थारमाने बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय जोंनि आगुनि दैदेनगिरि गोजा बिएनसिनिफ्राय फैनाय साहित्य सभानिफ्राय फैनाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय फैनाय सोरबा एक्स एनडिएफनिफ्राय फैनाय थारमाने बर' जिल्ला ससियेल अर्गेनाइजेसननि बारग' दैदेनगिरिफोर दा बेफोरजों जों दानाय जादों जोंना सिन्थाया बेनो दा बे आफादखौ जोङो थाखानाय जिल्ला संगठनजों बर'फोरनि गेजेराव बेफोरजों संघात जालायनो बा बेफोरजों जेदा जेदि जालायनो होननानै जों दायाखै थारमाने जोंना लक्ष्यआ मा थाखानाय जिल्ला जातीय संगठनफोर दं जोंना बर'फोरनि गेजेराव दा जोंनि गेजेराव थाबाय बर' थुनलाइ आफाद
जोंनि गेजेराव थाबाय गोदोनिफ्रायनो मोनसे डिग्निटेरियान अर्गानाइजेसन माग दिन्थिग्रा बर'नि दुलाराय बर' फरायसा आफाद आइजो अनसाय आफाद बा गुबुन गुबुन आफाद थाबाय बिथांमोनजों थाफानानै जिबिलाग जाथिनि खामानि मावनो गोनां जों बेफोरखौ मावनो नाजाबोदों दा बे लेभेलाव जोंबो सागानगिरि हिसाबै थामथि बर' गोजोन गोरोबथानि सागानगिरि हिसाबै जिहेतु जोंबो सिगनेटारि अर्गानाइजेसन जाबाय बे गोरोबथानि जिबिलाग दफाफोर दङ बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै बा गुबुन गुबुन आफादजों थाफानानै बा सरकारखौ नारसिननानै बेखौ जाफुंहोनो थाखाय जों खामानि मावबाय थादों दा नोंथांमोना मिथिगौ जे जों इसिबां आन्दलन खालामदोंमोनब्लाबो गोबां जोहोलावफोर जिउ मानसि थैबाय जोंना जोहोलावफोर थैबाय मुंख्लं जाबाय गोबां आइजोफोरा जिनाहारि खालामजाबाय गोबाङा पुलिसजों बुख्रेबजाबाय बिनि उनाव गिबियाव बिएसि सुक्ति जाबाय बिनि उनाव बिटिसि सुक्ति जाबाय किन्तु बे बिएसि बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जों सानदों थारमाने बिटिसिनि बायजोआव 10 लाखनिबो बांसिन बर' दङ दाबो आरो बे बर'फोरखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा सेन्सास खालामनानै न'खर न'खर थांनानै सेन्सास खालामनानै दिरुननाय बियो बे नंखाय नङा किन्तु दिनै जों मोनसे काउन्सिल मोनबाय बे काउन्सिलखौ किन्तु नैबे थामथि बर' गोरोबथानि गेजेरजोंसो जों बे काउन्सिलखौ मोनबाय दा काउन्सिलखौ मोनबाय हिसाबै बे काउन्सिलखौ मोनदोंसो जोङो खामानिया काउन्सिला दाफुंजाजोबाखै आद्रा जाना दङ हाफ दान बेयाव गामिफ्रा सोसनजायाखै समस्तिफ्रा बानाय जाजोबाखै इलेक्सन फाथियाखै जेब्लानाखि इलेक्सन लेभेलसिम मोनहैगोन होमब्लासो थारमाने बेखौ मोनसे पूर्णांग काउन्सिल होननानै हमना लाजायो थारमाने दा बेनिखायनो जोङो बेफोरखौ दाफुंजोबनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों जों गेजेर गेजेर सावरायो रायलायो आरो दाख्लै जों सरकारजों रायलायदों आसामनि गिबि मन्त्रि आरो WPT मिनिस्टार रमेश पेगु मानगोनां बिथां आरो आसामनि जिल्ला प्रिन्सिपाल डिपार्टमेन्टेल सेक्रेटारिफोर दङ बिथांमोनजों जों रायलायदों रायलायनायाव बिथांमोना 3 मास सम लादों बे 3 दाननि गेजेराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जितु भिलेज नटिफिकेसन समस्ति दानायखौ खालामजोबनानै होनोसै होननानै बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों किन्तु दा मा जाहैबाय नैबे गुजरात इलेक्सनाव बिनिता बायद'आ इलेक्सन डिउटियाव गोलैदों थारमाने बे इलेक्सन डिउटियाव गोलैनायखाय थारमाने आफ्टार इलेक्सन जाबाय थारमाने एसे लावलांलायबाय थारमाने जों सानबाय थादों जेसे एसे थाब जाथों होननानै जों सानबाय थादों किन्तु लावलांबाय थादों किन्तु दुर्भाग्यआ जाहैबाय जोंनि जितु बिटिआरनि सिमा माला बारायगोन जों बेखौ दाबो सरकारा थिग खालामनो हायाखै सोलिगासिनो दं सावरायनाय हयथ' गेजेर गेजेर जोंनि रिभिउ मिटिंफोराव जों सावरायबाय थायो बेफोर बाथ्राखौ हयथ' जों प्रेसार होगासिनो दं कार्बि आंलंनि इस्युखौ जों जयैनो दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB गासैजोंबो जों थांनानै प्रेसार होबाय थादों जों दाख्लैबो गेजेराव दिल्लीयाव जयैनो थांदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मानगोनां आफादगिरि दिपेन बर' लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि जोंनि बिटिआरनि EM मानगोनां रन्जित बसुमतारी NDFBनि मोनब्रै फेक्सननि दैदेनगिरिफोर आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद थांनानै जोङो दिल्लीनि जितु नर्थ ब्लक हम एफेयार्सजों जों रायलायदों आरो रायलायनानै बिटिआर सुक्तिनि जिबिलाग दफा दङ बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै जों नारसिन मिथिं आरो दाख्लै 19 थारिख खालि जितु जोङो रिभिउ मिटिं जादोंमोन आं बेखौ सिगाङावनो आङो जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिजों आं रायलायहरखादों जे मिथिङाथ' जानोसै खोथाफोरखौथ' बयबो बुंजोबलायनो मोना गतिके रायलायनानै लानांगौ आं बुंबाय आङो जितु लेन्ड पलिसि आसामनि 2006नि जितु फरेस्ट राइट आं बेनि सायाव बुंसै दा नोंथाङा एजुकेसननि सायाव बुंदों थारमाने बयबो एसे बाहागो लालायनानै माबा नांगौ नालाय जों रानना लादों दा दुर्भाग्य बे माबाना क'क्राझारनिफ्राय बे भिडिअ माबाया नुजादिया थारमाने लास्टआवसो एसे बे 6.3 क्र'र्सनि सायाव एसे बुंनो मोनबाय बे समाव आं बुंदों जिहेतु हा हुनि खामानिखौ जोङो जिल्लाफोरखौ बेरायबाय आं गासै 2 थारिखनिफ्राय 14 जिल्ला बेरायदों बे 14 जिल्ला बेरायनायाव धुबुरी ओरैहाय बङाइगाव ओरैहाय सोरगिदिं गिदिंनायाव
बांसिन समस्या थारमाने सोलोंथाइ स्कुलफोर बर' मिडियामनि जिबिलाक स्कुलफोर दं बे थैलांजोबनो हमबाय नांगौ बादि फोरोंगिरि गैयैखाय जोंनि बर' बिमा बिफाफ्रा गार्जेनफ्रा गाव गाबागाव फरायसाफोरखौ बर' मिडियाम स्कुलफ्राव हरनो एसे तान मोनग्रा जाबाय हयथ' नोंथांमोनाबो जादों खोमा बियो बे खाथियावनो बे सनापुराव बे असमिया मिडियाम गंसे स्कुल जाबायना आं खोनादों नोंथांमोननि बे साहा पार्टनि माइदांस्रिनि गासैबो बर' गथ'फ्रा बे स्कुलाव थांजोबो असमिया मिडियामाव माने एफा गिदिर गामि नामि गामि 100नि बारा न'खर दं बे माइदांस्रियाव खिन्थु दिनै बे एलपि स्कुल गंसेया थोजासे फोरोंगिरि गैयिनि थाखायनो फरायसाफोरनि बिबाङा खमायलांगासिनो दं बे मोनसे अबस्था थारमाने जों बुंगोन सरकारनि बे भुल नीति आरो जों बे मोनसे माबा जाहैबाय बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय हा हुनि थारमाने बिदि समस्या गासै जिल्लायाव दङ आरो हा हुनि समस्याया जों नायबाय गवालपारा जिल्ला बादियाव दानैबो ट्राइबेल मानसिफ्रा बर' मानसिफ्रा रिजार्भ एरियायाव दं बङाइगाव बादियाव रिजार्भ एरियायाव दं दा मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो बाखि गैया मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा रिजार्भ ओनसोलाव दं दा 6.3 क्र'र्सनि मथेबा 2016 जिथु फरेस्ट राइट एक्ट बे आयेनाव स्पष्ट उल्लेख दं बे आयेन मथेबा 2005 13 डिसेम्बरनि सिगाङाव जाय जाय मानसिया रिजार्भ ओनसोलाव दङ जिखुनु वाइल्ड लाइफ सेन्सुरियानो बा जिखुनु सेन्सुरियानो जा जिखुनु फरेस्ट रिजार्भआनो जा बेयाव थानाय सुबुंफ्रा ट्राइबेल सुबुंफ्रा हाखौ मोननांगौ